बे समाव नोंथांमोनजों सावरायनो लानाय जादों दा जोंनि आसामनि टेट जिहेतु एग्जाम जानो गोनां बेनि सिलेबास बायदि थानाय ससियेल साइन्स पार्टनि बाहाय दङमोन जोंहा नुनो मोन्दोंमोन जे प्रि हिस्ट्रि बेनि उनावहाय दंमोन मोनसे मिडिभेल आसाम आरो बेयाव दङमोन जोंना मोनसे लास्टाराव दा कसारिसफोरनि सोमोन्दै दा बिनि सिगाङाव नोंथांमोननो आहम आरो माखासे राजाफोर जेरै बर्मन भाल बेफोरनि सोमोन्दैबो लाखांबाय नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव लिंक नागिरबा मोनना जागोन गोबांथार भिडिअ नोंथांमोना मोनगोन दा जोंहा कसारिनि सायाव लानो नागिरदों दा बाहाय दङ फैदो फारि फारियै सोर दंमोन जोंहा कसारिनि सोमोन्दै अदेबानि बेखौ जोङो जोबोद सर्टलि मिथिगौ नाथाय बाहाय नोंथांमोननो जोबोद गुवारै खिन्थानो आखायाव लानाय जादों दा बुंखानाय जादों बेखौ आङो गासैखौबो इन्टारनेट आरो माखासे बिजाबफोरनि बाहाय माखासे सुबिदाफोर लानायनि बाहाय नोंथांमोननो सुजुनाय जादों दा बाहाय फैदो कसारि फोलेर दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे बिथांमोनहा जोंनि सा सानजा भारताव चीन हादरनि तिब्बतनिफ्राय फैदों जों बयबो बेखौ मिथिगौ दा बिनिफ्राय बिथांमोनहा जोंनि कामरुप रायजोआव मोनसे समाव जोबोद गोलाव बोसोर रायजो खुंलांदोंमोन आरो बिसोरो कामरुपाव गुबुन गुबुन राजा फोलेरफोर जाखांबोनायनि उनाव नाथ्रोद जानानै गासै मोनथाम ओनसोलाव गाहाय एबा मेजर हिसाबै बाहाय बिथांमोनहा राजा खुंलांदोंमोन दा बेखौ नोंथांमोनहा गाहायाव नुनो मोननाय जागोन दा बिनिनो बुरलुंबुथुर सेरफाङाव बिथांमोनहा गोबां गाहायै डिमापुर माइबं आरो मानसिया कासपुर बे मोनथाम रायजो जायगायाव गोबां बोसोर आरो गोबांथार राजाफोरा रायजो खुंलांदों दा जेखि जाया मानो बिथांमोननि गायसनजेननाय बेफोरखौ गोबाङै मोजाङै आरो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै होनदों नाथाय सार एडवार्ड गाइड बिथांनि जिहेतु ए हिस्ट्रि अफ आसाम बेयाव बिथाङा गोबांथार माखासेफोर मख'लांदों होनदों दा बे हिसाबै गाहायाव दा नुगोन दा जेखि जाया बिनि सिगां जोङो जोबथा राजा हिसाबै गबिन्द चन्द्र जायखौ राजा इरागदाव होनना बुंदों जोङो बर'फोरा दा बिथाङा 1832 मायथाइयाव थैदों होनदों आरो बिथां थैनायनि उनावनो जोंनि जिहेतु साकासार रायजो एबा कासपुर बियो इंराजनि आखायाव थांनांदों होनदों आरो बे इंराजनि आखायाव थांनांनायाव बिथांनिनो सान्थ्रि गाहाय तुलारामखौ इंराजफ्रा गावसिनि सिङाव थानाय राजा हिसाबै बेयाव बिबान होनाय जादोंमोन बेनिफ्राय बिथाङाबो 1854 मायथाइसिमल' खुंनो हादोंमोन 1854 मायथाइनिफ्राय बेयाव आबुङै इंराजनि आखायाव थांजोबदोंमोन बाहाय रावबो थायाखैमोन दानिया बेनिनो उनावहाय जेलाना इंराजनि आखायाव थाङो अब्ला बेयाव गोबां अयथासार एबा गोबां बायदिसिना गावसिनि आखलखौ दिन्थिनो लादोंमोन दा बिनि थाखाय बे जायगायाव नैबे तुलारामजोंनो लोगोसे लेङाइ सान्थ्रि गाहाय हिसाबै खामानि मावबोफानाय जोहोलाव सोमदोन एबा सम्बुधन कसारि जेखौ होनना बुंदों दा बिथाङा उनावहाय रिभलिउसन एबा जांख्रिखांनाय लाबोदोंमोन जों बेखौ जायफोरा बिजाब फरायदों बिथांमोना मिथिबाय सोमदोननि बागै दा बे सोमदोना जाखांदोंमोन जेराव बिथाङा जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे गानजं हेडक्वार्टारनिनो सासे चिफ कमिशनारखौ इंराजखौ बिथाङा बुथारहोदोंमोन आरो बिनि उनावनो बिथांखौ नागिरनानै हमनानै साजा होनाय जादोंमोन आरो बिथाङा थैनो गोनां जादोंमोन सोमदोना दा बे हिस्ट्रिया जोंना लास्ट पार्टआव जोंना दंफैयो दानिया बेखिनिखौल' जोङो गोबाङानो मिथिगौ एबा जोंनि बर'फोरनि गोबांथार बिजाबफोरावबो बेखिनिखौल' जोबथारनायखौल' जोंनो होनानै दोननाय जादों आरो राजा इरागदावनि सोमोन्दै कमल कुमार ब्रह्म बिथाङाबो बिजाब माखासे हिस्ट्रिकेलि आरो मोनसेया जाहैबाय सानबोलावरिजों मोननैजों जथायनानै लिरनाय बे मोनसे थुनफावथाय दङ दा बेखौ जोङो फरायबा मिथिगोन दा बिनिफ्राय अब्ला बिनि उनावहाय नाथाय नैबे एडवार्ड गाइड बिथाङा गावनि बिजाबाव माबायदि मख'लांदों होनदों जेरैहाय बाहाय नुदों दा कसारि किंडमा जोंना मोनथाम पार्टआव गावलांदों होनदों दा बाव मोनथाम पार्टआव गावलांनाय बादिब्ला जोङो नुदों मोनसे डिमापुराव खनसे गावलांदों माइबंआव आरो बेनिफ्राय कासपुराव गाहायै माइबंआव रायजो खुंबाय थादोंमोन होनदों माइबंनिफ्राय उनावहाय जेलाना बर्मन फोलेरनि राजाफोरजों नाथ्रोद जायो अब्ला सेनानै लाजायो अब्ला लासै दौलांनानै डिमापुराव खारलांदों होनदों आरो बेनिफ्राय डिमापुरावबो गोबाव सम थावरिनो हायैनि उनावहाय कासपुराव फैदों होनदों आरो कासपुराव फैनानै माखासे मानि राजाफोर जालांदों दा बेयाव नुगोन माइबंआव सोर राजा दंमोन साबेसे आरो डिमापुराव सोर राजा दंमोन साबेसे कासपुराव साबेसे बेखौ नोंथांमोननो बाहाय फारियै दिन्थिनोसै दानिया फैदो दा बेयाव नुदों डिमापुर हिसाबै जोंहा गाहायै 6 राजाफोरा रायजो खुंलांदोंमोन दा गायसनगिरि हिसाबै जोङो डिमापुराव नुनो मोननाय जादों महामानिफा बिथाङा गिबिसिन राजा हिसाबै डिमापुराव रायजो खुंदोंमोन कसारिनिफ्राय बेनिफ्राय मनिफ बिथाङा नैथियाव बेनिफ्राय लदफ बे थामथियाव आरो बेनिफ्राय ब्रैथियाव दङ जोंहा बिरबिजय नारायण एबा
खरफा राजा होननानै बुङो जायखौथ' बेनिफ्राय खुन्तार बे सासे जादोंनो बिनि उनावहाय देतसुं राजा बिथाङा जादों होनदों आरो देतसुंनिखौ बाहाय मायथाइ होनानै होफादों जे 1531 ख्रीष्टाब्दआव एबा 1531 मायथाइयाव बिथाङा रायजो खुंदोंमोन होनदों देतसुं एबा देरसां जायखौ होनना बुंदों बे दा बेजों सोमोन्दो खालामनानै जोंहा गोबां नामबो दङ देतसुंनिखौ लानानै दा बेखिनिया थांबायमोन दानिया कसारियाव फैदो कसारि हिसाबै जोंहा कसारिनि माइबंआव साबेसे राजा सोर खुंदों नायलांनि फै बाहाय दङ निर्भय नारायण बिथाङा माइबंआवनो बेनिफ्राय दुर्लभ नारायण बेनिफ्राय मेघ नारायण बेनिफ्राय यश नारायण जायखौ शत्रुदमन होननानै मिथिनो मोननाय जादों जारिमिनाव जोबोद गोहोगोरा राजा बेखायनो बेखौ शत्रुदमन होनना बुंदों यश नारायण बेनिफ्राय दङ इन्द्र प्रताप नारायण बेनिफ्राय नर नारायण बेनिफ्राय दङ भीमदर्भ नारायण बेनिफ्राय इन्द्र भल्लभ नारायण बेनिफ्राय बिरदफा बेनिफ्राय दङ गुरुध्वज बेनिफ्राय मकरध्वज बेनिफ्राय उदयादित्य बेनिफ्राय दङ ताम्रध्वज बेनिफ्राय सुराधर्प बेनिफ्राय हरिश्चन्द्र राजा हरिश्चन्द्रनि सल' जोंनाव दङ बेनिफ्राय दङ कृतिचन्द्र दा बे आरो बेनिफ्राय दङ सन्दिखारि नारायण दा बिथांमोनहा जायखौ रामचन्द्र होननानैबो मिथियो होनदों नैबे सन्दिखारिखौ दा बेफोरखौनो मोनफा मोनफा सोंबाय बायनो हागौ बबे राजाखौ सोरखौ मा होनोमोन जिहेतु सिलेबासाव दङ दा बेखिनिया दा बेयाव गोबाङानो साननो हागौ बेखौ माने मोनलाबायदों ओरैनो होलाबायदों गोबाङानो गुबुन रायजोनि राजाफोरनि मुंजों गोरोबो माखासेया होननानै नाथाय बेथ' आंनि खोथा नङा जायखौ नुदों बेखौसो नोंथांमोननो दिन्थिदों दानिया बिदि जों मिथिनाया जाहैबाय कासपुरनिफ्राय फार्स्टआव नैथि हरिश्चन्द्र बिथाङा गिबियाव कासपुराव रायजोखौ खुंजेनदोंमोन होनदों कसारिनिफ्राय बेनिफ्राय लक्ष्मी चन्द्रआ नैथियाव बेनिफ्राय कृष्ण चन्द्रआ थामथियाव कृष्ण चन्द्रनिखौ जिहेतु मिथिगौ 1290 जायखौ राजा इरागदावनि बिदा होननानै मिथिनो मोननाय जादों एबा गबिन्द चन्द्रनि बिदा होननानै मिथिदों कृष्ण चन्द्रखौ दा बेखौ मिथिनांगोन बे 1290 सिमाव बिहा खुंदों होनदों बेनि उनावहाय फैदों गबिन्द चन्द्र एबा बिनिनो जिहेतु फंबाय गबिन्द चन्द्रआ फैदों बेखौथ' 1814निफ्राय खुंनाय जादों आरो 1814निफ्राय 1832 मायथाइसिम बिथाङा खुंदों 1832निफ्राय गिबियाव माब्रै जादों बेखौ नैबेखिनिखौ ससेखौ मिथिनो गोनां दा नुनो मोनदों जोङो जोंनि गबिन्द चन्द्र राजानि समाव मोनसे समाव मा जाबायमोन होनदों गबिन्द चन्द्र राजा खुंनायनि समाव आहमफोरा फैदोंमोन आरो आहमफोरा फैनानै गोबां ओनसोलफोरखौ गाग्लोबनानै दोननायाव आहमफोराबो कसारि फोलेरनि गोबां गोहोगोरा राजाफोरखौ नासयनो हायाखैमोन होनदों जेराव बिथांमोना 600 बोसोर रायजो खुंनायनि गेजेराव 200 बोसोर रायजो खुंखांनानैसो कसारिफोरखौ गादबनो हादोंमोन होनदों आरो बे गादबनो हानायावनो नैबे गबिन्द चन्द्रखौ फेजेननानै दसे सम रायजो खुंदोंमोन सोर नैबे सुरजित सिं बे जाहैबाय आहम 1819 मायथाइयाव बिथाङा खुंदों बे सुरजित सिंआ खुंदों होनदों अब्लानो गबिन्द चन्द्र राजाया मा खालामदों होनदों गावनि नैथि बिसि जायखौ मा होनामोन मणिपुर राजा गम्भीर सिंनि बिनानाव इन्द्रप्रभा बेखौ बिथाङा हाबा खालामदोंमोन आरो बे हाबा खालामनायनि उनावहायनो बिथाङा गम्भीर सिंजों लोगो जादोंमोन लोगो जाखांनायनि उनाव गम्भीर सिंजों लोगो नांनानै नैबे सुरजित सिं बिथांखौ मा खालामदों होनदों फेजेननानै गम्भीर सिंआ गबिन्द चन्द्रनो रायजोखौ होनो थाखाय दसे सम खुंनाय जादों बेखायनो बे गम्भीर सिं मणिपुर राजामोन बिथाङा लादों दा बे जाहैबाय 1823 मायथाइयाव होनदों दा बेबादि ससे जाथाय खारदों होननानै मोनसे ब्रिफलि लिरनाय दङ नेटआवबो नोंथांमोना मोनगोन दा जिखि जायाबानो बिनि उनाव लास्टआव गबिन्द चन्द्रआ उदां राजा हिसाबै 1824निफ्राय 32सिम मोनफिनबाय दा बे 32आव बिथाङा थैनायनि उनाव दहायनो बुंबाय तुलारामा मोनबाय तुलारामनि उनावहाय गासैबो ब्रिटिश गभर्नमेन्टनि सिङाव थांबाय दा बेबादि मोनसे हिस्ट्रिया जोंना कसारिफोरनि सायाव दङ होनदों आरो बे मोनसे अब्ला नुनो मोनबाय जोङो लास्ट हिसाबै जोङो गोबाङावनो जोङो गबिन्द चन्द्रनि सोमोन्दैल' गोबां मिथियोमोन नाथाय बिनि सिगाङाव जि गोबां बेबादि पार्ट बाय पार्ट एबा माइबंआव जेसेबां बुरजा
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 सा राजाफोरा रायजो खुंलांदों बेखौ जों मिथियाखैमोन। बेनि उनाव दङमोन जोंहा नैबाहाय गासै डिमापुराव 6 राजाफ्रा रायजो खुंलांदोंमोन। दा डिमापुरावनो जोंनि बर'फोरनि दङ आरो बेनिफ्राय कासपुरावबो दङ, माइबंआवबो दङ। जोंहा बे कसारिफोरनिनो बायखोन्दा नेरसोन एबा टेम्पोलफोर दङ आरो ओमफ्राय माखासे स्टेचुफोर दङ जों बेखौ नुनो मोननाय जादों। गोबाङानो नायखायोबो मिथियोबो। दा बेखिनियानोमोन कसारि फोलेरनि थाखाय। दा गुबुन गुबुनखौबो नोंथांमोना मोनगोन लासैनो डिसक्रिपसनाव लिंक दं गोबां हाबनानै नायबानो जाबाय। माखासे क्लास लाखानाय दंखायो। एसेनोसै, गोजोन्थों।